Waduhra सासे हिन्जाव आंनो गिजानो सोरनिबा हिन्जावखौ गिजानो हेलो फ्रेंड्स वेलकम माय धमाका के ब्लॉग्स यूट्यूब से मैं आप लोगों का स्वागत करता हूँ। तो गाइस नोंसोरनि हिन्जावखौ आंखौ केनसेल फुदुंनो होगोमोन नामा केनसेल गिजानो होगोमोन नामा नोंसोरनि थाखाय बहुत फायदामोन जागोन ना बहुत फायदामोन जागोन मात्र केनसेल लिप किस जागौमोन आरोना नोंसोरनो आङो बोसोरसेनो रिचार्ज होना हरगौमोन जुदि नोंसोरनि हिन्जावखौ आंखौ केनसेल फुदुंनो होगोनमोनबा मा नोंसोर मा आंखौ थगायदो सानदों नामा थगायाखैलै होमबा रेकर्डखौ खोनाना लाग्रो थगायाखै आं नोंनाव मोनसे खोथासो होननो नागिरदोंमोनलै साले मा खोथा नोंनि हिन्जावा फुदुं होदोब्रा आंनो रिचार्ज सोना हरगोन आं जाबाबा ब्रा सासे हिन्जाव आंनो गिजानो सोरनिबा हिन्जावखौ गिजानो मालाय साल्थि मालाय हिन्जाव गिजानो बिदो रिचार्ज सोना हरगोन बुंदो दानि जुगाव साला मालायनि हिन्जावखौबो गिजानो बिनानै रिचार्ज सोना हरनो हाहक मोनदो दानि जुगाव आरो मा बुंबावनो दानि जुगनि बे बिखाखौ मा बुंबावनो हाथ जाबाय हाथ लहा बायदि रावखौबो राव गिलालै दानि जुगाव रावखौबो एदावना लाना नहले थैखागोन अच्छा जास्ट फान हिसाबै बानायदो आरोना रेकर्डखौ मोननाय लोगो लोगो तो भिडिअखौ नायनानै बोरै नांखो इदिबायदि इन्टारेस्टिं भिडिअ मोननो थाखाय नायनो थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो आरो बर'जों बर' सापर्ट खालामलायनांगौब्रा शेयार खालामना होदो खेनसे एकदम थुब्रेना होदो साबस्क्राइबखौ आरो बेसे नायो गावबा गावनि कमेन्टखौ हरदो गोसो गोरबोजों एकदम बिखा बावफा होननानै होमबा भिडिअआ एसेनोसैमोन जोबजासिम नायदोबा लभ इउ थेंक इउ सो माच आरो मानिफ्राय नायदो आंनि भिडिअखौ कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरनो दाबावना दे होमबा साबस्क्राइबखौ खालामना लादो दि किस जानो होदे नोंसोरनि हिन्जावखौ रिचार्ज सोना हरगोन आं